कौन से फिर पानी साला लोगोफोर दसे थालायना होदो কি কৰিব সকলালো দেলিয়া ছবি নাই নাই আরে মাঝে মাঝে খাবো ওরে লাকি গুরুলে কি হবে আমরা বলে যাই আই দাই সাদা খাইলাম লাগিব সেটা নালাগে दे लोगोफोर खालायना होदो दसे दसे दे कमेन्ट खालामनायदो लोगोफोर दसे दसे खालायना होदो मदद होलायदो बयखौबो बरायहरबाय फुंबिलि समाव चेनेलाव गोदान फैदोंबा साब खालामना गालांदो अननानै गावनि होननानै लोगोफोर दे कमेन्ट खालाम लोगोफोर जाय जाय आंनि एलबियाव नुजाफैनो हादों गोजोन फुंबिलि समाव बयखौबो आंनि गोसो गोथारनिफ्राय बरायहरबाय लोगोफोर बे लाइक होयोबा लाइक होना होदो अननानै दे कमेन्ट खालामनायदो लोगोफोर लाहे तो मोनामलै ये दसे थाना होलायदो मदद होलायदो चेनेलाव गोदान फैदोंबा साब खालामना होलांदो दे कमेन्ट खालामनो बावगारनो नाङा दे कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालामलायदो पानी पानी लो बुटू किमान অলপ ডালি কম নহয় তে কমেন্ট খালাম লোগোफोर ঠেক ঠেক মারনা জলকের না মারে গেলাস আছে নহয় कमेन्ट खालामदो लोगोफोर दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर बे माम संगासिनो नायनो फुं समाव दसे थालायना होदो लाइक होयाखैबा लाइक होना होदो
होगासिनो जोंना दालि आलु संदों। Ay, camera. आंनालाय ओंखामानो बोरै जाखो এটা কি ডালিলে উপৰত কি বস্তু এই উপৰত ডালাতে কি হয় এইটা না তেল তেল হয় দে কমেन्ट खालामना दे दसे थाना होदो दे लोगोफोर अननानै बेथ' तेल হয় মই ভাবিছে কি ডালিলি বলে হ্যাঁ
दे कमेन्ट खालामदो लोगोफोर मैगं हागासिनो दं। दे कमेन्ट खालामलाय सोर दंफैयो लोगोफोर स्लायनो। दे कमेन्ट खालाम लोगोफोर दसे थाना होदों दे। कमेन्ट होलायदो दसे थाना होदो अननानै।
दे कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो अननानै दसे थाना होदो दे लोगोफोर सोर दंफैयो अननानै दे सोर सोर नुजाफैनो हादों कमेन्ट होलायदो लाइक होलायदो दसेबाबो थाना होदो 5 मिनिटसोबाबो नै संग्रा माबादों आलु हागासिनो दं बेरे फुंजानि कमेन्ट खालामलाय जोंना अननानै
दे कमेन्ट खालामलायदो दे এটা কিমান 6000 9000 दे कमेन्ट खालामलाय लोगोफोर আমার তো 1 বছরে বলেছে এবার সরকারি ঘর আপু আমি আমার কাছে সাড়ে 8 মাস গেছে না এনেকা পাইছে বহুত মানুহ পাই আছে